खुलुमबाय, आं अनजालि बसुमतारी। आं दा दोंसे खन्थाइ आवरायनो आखायाव लादों। खन्थाइखौ लिरदों खाम्फा ब्रह्म। खन्थाइनि मुं बोदोर फाखनाव। बोदोर फाखनाव बोदोर फाखनाव गोरोबफ्लेदों नोंनि हां आंनि हां, बिलिरलादों मोननै गोरबो। नों आरो आंनि जिउ मोनसेनि हांखुर सोलिनाय मोन्दांथिया बोनथुमदों गोरा दौलेंजों गोजोमनो दान्दिसे अननायनि गोथौ लैथोआव। गोदोहा बोदोर फाखनाव गिदिंफायो नोंनि मिनिखैरो गुस्थिया फोरमायहरदों हर गोदैनि सिमां, जेराव दं गाब गोनां रंगिना सावगारि। नों आरो आंनि अनज्लायनायनि दोहौआव सोमजिनाय फैलासिमनि रुगुङाव खिलिखां होनाय थमेन समायना फांसे बिफां, जाय जानानै थागोन बुहुमाव नों आरो आंनि गेजेराव थार मोजां मोनज्लायनायनि नेरसोन महरै फांसे गेरेमसा बिफां। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।